समाव 22 नं कक्लाबारि समस्तिनि थाखाय इलेक्शनाव बाहागो लानो थाखाय मोनसे स्टीरिं कमिटि नांगौ जानायाव बेखौ गासै BPFनि प्राइमारिफोरखौ लानानै बेवहाय दाफुंनाय जायो। बे इलेक्शना जिहेतु BTCनि इलेक्शन बे इलेक्शनाव 22 नं कक्लाबारि समस्तिनि थाखाय आंखौ सासे बिजाथि महरै बे समस्तिनि मानसिफ्रा आंखौ दिनै बासिनानै लादों। बे समस्तिनि थाखाय मानाव गिदिर BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया आंखौ सायख'दों। बिथांनि थाखाय आङो बे खामानिनि थाखाय आङो BTCनि चिफ मानिजिथाव हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावो। मानोना बे खामानिनि थाखाय आं बे ओनसोलाव बे समस्तिनि रायजो राजाफोरनि थाखाय आङो मोजां खामानि मावनो हागोन। बे गोग्लैसोनाय कक्लाबारि समस्तिनि गासैबो खामानि बियो सोलोंथायानो जानो हागौ, रांखान्थियारि बिथिङावनो जानो हागौ, समाजारि बिथिङावनो जानो हागौ, गासैबो बिथिङाव आङो समानै खामानि मावनो नागिरदों। स्पेसियेलि दिनैनि सांग्रां बर' जोहोलाव, बर' गोरों जोहोलावफोरनि थाखाय, फरायसाफोरनि थाखाय बिथांमोननि जिहेतु बर'फोरनि गेजेराव मोनसे साख्रि मोनै जेंनाया बारानिफ्राय बारा जाबाय। बर' सेंग्राफोरखौ बेसेबां हायो गुबुन गुबुन बिथिङावबो बिथांमोननि जिउआव थांनानै थानायनि जि राहा लामा, जि खामानि मावनांगौ बेफोर खामानिखौ आं मावलांनो सानदों। आरो दिनै बे ओनसोलाव गोबाव बोसोर मोनसे हाथियारनि जेंना दंमोन। हाथियारनि जेंना जोबनायनि उनाव सुक्ति जाबाय। सुक्तिनि उनाव जि मोनसे बेले बेजे जानानै दंमोन, बायफ्लेजोबनानै दंमोन, समाजखौ लानानै, साननाय हनायखौ लानानै बेफोर गासैफोरखौ मावफुंनो थाखाय आरो मोनसे भारतनि सिङाव गणतान्त्रिक जि मोनसे बाताबरन, डेम'क्रेसि मानसिनि साननायाव लाबोफिननो आङो दिनै नाजानो सानदों। दिनै आङो बे समस्तिनि सासे बिजाथि महरै बेनि बे ओनसोलनि बा समस्तिनि मानसिफ्रा बिथांमोना आंखौ गनायनानै लानो हादों बा बोजबदों। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौ गोबां साबायखर जासियो आरो बिथांमोननि अननायाव आरो BPFनि जि सांग्रां मोनसे राजखान्थियारि जि स्ट्रेटेजि, बे स्ट्रेटेजिनि दारैनो आंबो सासे बिजाथि महरै थांनानै फैगोन समनि जिथुनिखि सरकार, बे सरकारखौ दाफुंनायाव आंबो गोख्रों भाबै बाहागो लागोन। आं बेखौ मिजिंथिदों। बेसेसो भट लानानै नोंथाङा देरहागोन होनना सानो बे समस्तियाव? आसलते थांनाय बारनि जिथुनिखि इलेक्शन, बेवहाय BPFआ जेननो गोनां जादोंमोन। बेवहाय PCDR सासे बिजाथि महरै देरहालांनायनि गुदियावनो दङमोन NDP फोरनि गोख्रों हाबा मावनाय। गतिके दिनै NDP मोनथामा ज' जानानै होनाय लोगो लोगो BPFनि जिथु सक्ति, बे सक्तिया रासिन जाबाय, गोख्रोंसिन जाबाय। ओइबारनि बे इलेक्शनाव आं सानो बे रायजो राजाफ्रा सुइप खालामगोन। गासै 70,000 भट बिनि बिथोराव आंथ' सान्दों बयनिफ्रायबो बांसिन लानानै बे समस्तियाव बयनिफ्राय बांसिन लानानै देरहागोन होननानै आंहा मिजिंथि दं। ओरैनो नोंथांनि बे समस्या जुजिलायनाय सोदोब जागोन होनना नोंथाङा सानो? बेवहाय बे इलेक्शनाव बियो जागायदोंल'। ओरैनो नुनायाव मोनसे गण सुरक्षा मन्च दङ, UPPL दङ आरो फारसेथिं BPF दङ। बे खना मोनथाम दोलोफोरनि गेजेरावनो मोनसे गोख्रों जुजिलायनाय जागोन होननानै आंहा बेवहाय फोथायनाय दं।
रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानदों इलेक्सना भारत गणतन्त्रनि सिङाव मोनसे नागरिकफोरनि मोनसे गिदिर मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो साफ्रोमबो जों बाहागो लानांगौ भटारफ्रा भट होगिरिफ्रा गांसेबो फेलें जायालासिनो बिजाथिफोरनो भट होनानै भट होयोब्ला भारत गणतन्त्रनि माबाखौ जोङो गोख्रों खालामनाय जागोन आरो बेजोंनो जोंनि भटजोंनो रायजो राजाफोरनि भटजोंनो मोनसे मोजां हुस्ति सरकार खालामनो हायो दानो हायो बेनिखायनो रायजो राजाफ्रा भट होनायाव रावबो न'आव थायालासिनो भट होनो ओंखारबोनांगौ